नोंथांमोननि नैबे ओनसोला जोबोद गोग्लैसोनाय ओनसोल नोंथांमोननि गोग्लैसोनाय ओनसोलखौ नुनानै जे ओनसोलनि सासे जाथि हारि अनफावरि जे बिरखां बर' बिथाङा गावनि माखासे रां खरस गारनानै लामा बा बान्दो बानायना होफुंदों माबायदि गोजोननाय मोनदों नोंथांमोनहा दिनै रायजो राजाफ्रा? जोबोर गोजोननाय मोनदों मानो होनबा बे लामाखौ जोंनो नांखागौमोन। बेमार आजार जायोबा जों जोबोद खस्थ' खालामनानै थांनांगौ जायोमोन। दा लामाखौ मोजां खालामनानै थाब खालामनानै होयोबा दा जानायाथ' जाखासिगोन नालाय थाब खालामनानै थाबैनो खालामबा जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो दा लामा फैनायनि थाखाय सारखौहाय साबायखर होदों। सिगां समाव बे ओनसोला दैजों भुगिनांगौ गोनां जायोमोन नामा? जायोमोन दैज्लां बोथोरावबो जा बुरजा दै फैयोमोन ओमफ्राय दा मा दै बे साखाथिनि दैया? हेल दै होनो बेखौ ओमफ्राय दा मोजां मोनदों आरो दा ओरैहायबो हेलाबो खुरखागासिनो दङ। दा सारा बेखौ आखायाव लादों बेखौ जोबोद मोजां मोनदों। सारनाव बर' सारखौ होनदों बिरखां बर' सार। दा दैयाबो जोंना जि खस्थ' जायो दा जि खस्थ' सेरनानै जों जायो दा गिलान गिलानहाय साइकेलाव दै रोगानानै जों जायो। दा दैनि प्रब्लेम मेसें बोथोरबाथाय दैनि प्रब्लेम ओमफ्राय दैज्लां बोथोरबाथाय दैया जि बाना जायोमोन। दैखौ हाखौबो खुरखालाजोबो दा बिनि थाखाय सारा आखायाव लादों आरो दा जों जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों रायजो राजाफ्राबो। उद्देश्यआ गोरिब मानसिफोरखौहाय एबा दुखुथिया बे गामिफोरखौ एसे बासायनायनि मिजिं लानानै दिनै बे खामानिखौ खालामनाय जादों। दिनै आं खोब गोजोननाय मोनदों बे दाउमुथुवा गामियाव फैनानै। बिथांमोनहा दिनैनिफ्राय माखासे दिन सिगां आंनिसिम एसे खावलायदोंमोन जे गावसिनाव हेल दैमाया बोसोरे उसिफाव फैनानै गावसिनि गामिखौ लोमजोबो आरो बिराद गथ' गथाय स्कुलाव थांनाय लोगोसे न'खर संसार जानायाव बिराद गोबां जेंनाजों बिथांमोना भुगिनाङो होननानै आंनिसिम खावलायदोंमोन। लोगोसे नैबे दा लामा जेखौ मावगासिनो दं बे लामाखौबो गोबां दुखु खस्थ' होबाय आरो बिसिनि हान्था मेलानि थाखाय बिराद गिदिर मोनसे जेंना हायोबा बेखौ एसे मावनानै होनो आंखौ खावलायदोंमोन। नोंथांनि नुजाथिनायाव गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय दिनै UPPLआव जगान जाफैनायखौ नुनो मोनदों। मा बुंगोन सार? नंगौ दिनैनि दिनाव बे आंनिल' खोथा नङा जोंनि मानगोनां BTCनि चिफ प्रमद बर' सारनि जानाखि दैदेननाय BTRनि गोजोन सुक्तिजों लोगोसे जानाखि जौगानाय बिथांखि लानानै खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ मोजां मोननानै रायजोफ्रा गोसो सिङाव बयहाबो मोजां मोननाय दंखायोमोन आरो अनसायनाय दंमोन। दिनै आं बेहाय फैदेरनानै बिथांमोना आंनि गेजेरजों दिनै जयनिं प्रग्राम लानायनि जानाखि प्रग्राम बे प्रग्रामखौ बिथांमोना होदोंमोन आरो बिथांमोननि होनाय बायदियैनो दिनै बे जायगायाव जयनिं प्रग्रामखौ होनो हानाय जाहैबाय। नैबे ओनसोला खोब फरायसालिनिफ्राय लानानै लोंग्रा दैसिम गोबां जेंनाजों भुगिनांनानै दङ। मा फोरमायहरगोन सार सरकारनिसिम? नंगौ बेयो गमामायैनो सैथो। बे जायगानि सुबुंफ्रा दिनैनि नङा गोबां बोसोरनिफ्रायनो बिसोर बेहाय रायजो जागासिनो दं। रायजो जाखांनायनि उनावहाय दिनैसिमबो बिथांमोना दुखु खस्थ'जोंनो सोलिनांबाय थागासिनो दङ आरो बिथांमोननिसिम दिनै जानाखि दरखारिसिन जिनिसानो जादों दैनि समस्या। बिथांमोनाव नै दाबायदि समफ्राव दैफ्रा रानजोबो रानखांनायनि उनाव मोनसे मोननै खल थायो बावबो दैया नांगौ बायदि गवा। बिथांमोननो दैनि खोब दरखारिथार लामायाथ' दरखारिखा। बेजों लोगोसे बिथांमोनहा मावनानै जानो थाखायबो दैज्लां बोथोराव दैया नांगौ बायदि थाया मेसें बोथोरावबो गोरान बालाबारि बिथांमोना नांगौ बायदि मावनानै जानो हाया। फारसेथिं बे गामियाव साख्रि बाख्रिनि सुबिदाबो दिनैसिम मोननाय नुनाय जायाखै। गोबां बर'नि आन्दलनावहाय 43 बिथांमोनहा आन्दलनाव नांथाबनानै बिनिफ्रायनो गोबां जोहोलाव दिनैसिमबो एक्स-एन-डि-बि दङ। बिथांमोनहाबो गोबां बोसोर आन्दलनाव नांथाबबोखानाय उनावहाय दिनै नांगौ बायदि जेबो सुबिदा मोननाय नुवाखै आरो लोगोसे बिथांमोननि बे गामिया गोबां दुखु खस्थ'जोंनो भुगिनांनाय नांगौ बायदि स्कुल मोनसे मोजां गैया आरो बिथांमोननि न'खरा 30-40 बोसोराव जेरैबायदि दं दिनैबो एखे थानाय परिबेसखौनो नुदों। बेनिखायनो आं दिनै गभर्नमेन्टनि दोलोनि UPPLनि सासे सदस्य जानानै आं दिनै खोब गाबखांनाय फैदों आरो आंल' लुबैदों जोंनि नैबे 3 बोसोर थांनायनि उनाव 2 बोसोर थाबोनाय जानाखि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि गेजेराव माबा मोनसे बिथांमोननि थाखाय मोजां सुबिदा खालामनानै होनो हायो नामा बे जिनिसखौ जों अरायसम नाजागोन आरो दिनैनि बे मेसेजआ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनिसिमबो अलरेडि सहैखाबाय
आरो सिगाङावबो सहैखांखाबाय बिथाङाबो नाजागोन हागौमानि बिथांमोनाव थानाय जायनाखि जेंना बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आरो दिनै खोब गोजोननाय मोन्दों थ' हेलजों जानाखि बुग्लोबसारजानाय जानाखि बिथांमोननि जानाखि प्रटेक्सन वार एबा बान्दो वार बे बान्दोनि खामानिखौ दिनै एसेबाबो मावनानै आपातत' प्रटेक्सन होनो हाथ'बाय बेनि उनावहाय गभर्नमेन्टजोंबो जों अलरेडि रायज्लायगासिनो दंखायो जोंनि वाटार रिसर्सनि EM उकिल मुसाहारि सार बेजोंबो अलरेडि डिसकास खालामखाबाय बेनोबो बे समस्यानि सोमोन्दै खिन्थाबाय बिथाङाबो हागौमानि हेल्प खालामनायनि खोथा होदों आरो लोगोसे जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायबो जेरै हायो बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय जोङो हागौमानि नाजागोन आरो सरकारनिसिम बेखौ आं दिनै UPPL नि सासे सदस्यबाबो आङो गभर्नमेन्टनिसिम बे जिनिसखौनो मेसेज हरगोन दिनै जोंना फेरेंगा साराबो अलरेडि फैबाय नुलांखाबाय बिथाङाबो नाजागोन आरो दिनैनिफ्राय बे गामिया जोंनि UPPL आव गोबां मानसि दिनै जयेन जाखांनायनि उनावहाय दिनै बे गामियाव मोनसे रंजानाय मोजां मोननाय जानाखि परिबेस फैदों बे परिबेसखौ पाब्लिकफोरनिफ्राय जोङो मोननो हायो आरो पाब्लिकफोरजों जों दहायनिफ्राय रायज्लायदों नोंथांमोनहाबो रायज्लायबाय बे मोजां परिबेसा जाहाथे बे जायगायाव थाबाय थायो आरो उन्नतिनि लामाजों बिथांमोनहा गोख्रैनो आवगायलांनो हायो बे जिनिसखौनो आङो दिनै आसा खालामबाय आरो गभर्नमेन्टनिसिमबो मेसेजबो हरबाय लोगोसे बे गामिनि जानाखि दावहारुफोर दं बेहाय गोबां एक्स एनडिबिनि बिथांमोन दं बिथांमोननि संस्थाफोरनि थाखायबो इमिडियेट जोंनि सरकारनिफ्राय माबा मोनसे लाजागोन आं बेखौ आसा खालामो थ' बेखिनिखौनो आं दिनै सुंद'बै बुंनाय जाबाय।